आयै साहा लोंसै फैदो नुबाय आंजों दावहा नांनायनि फिथाइखौ नुबाय नोंनि फिसाया आंनि खाथियाव खेमा बिनो थिनदों आं आंनि फिसायनि गोरोन्थिखौ बुंफ्रुनो हागौमोन नाथाय आं बुंफ्रुनायमोनब्ला बिमा आरो फिसाज्लानि सोमोन्दोआ अराय समनि थाखाय हेंथा जानानै थालांगौमोन बे बेसेबांबा गिदिर गोरोन्थिखौ रैखा खालामनो थाखायनो आं गोजौ गाखोलांदोंमोन आरो बेयावनो जुदि नोङो साननानै लायो सिनेमानि ट्रेलार दिनैसो जासिगोन गुबै सिनेमाया आरो दिनैनिफ्रायनो नोङो बे नखरखौ गारनानै खारनांगौ जागोन इनायनि बेरेखायै जेननानै खारग्रा आं नङा नों जेसेबांखि सोलो खालामा मानो आं जेब्लासिम बे न'निफ्राय हारसिं थांनो गोसो जाया अब्लासिम नों आंखौ बे न'निफ्राय गारहरनो हानाय नङा आरो आं माब्लाबाबो थांनाय नङा थांगोन थांनांगोन बे गेलासे गाइखेरानो नोंखौ बे न'निफ्राय अराय समनि थाखाय बिदाय खालामगोन खोनायो बिमाया फिसानो गावनि आहारखौ दौनानै गोजोननाय मोनो आरो फिसाया मोनो बिमानिफ्राय अननाय गोजोननाय मोजां मोननाय खाफाल हावरि आंखौ जोनोम होनानैनो आइया थैलाङो बिमानि आहार बिमानि अननाय मोजां मोननाय आं बेफोरखौ बिमानिफ्राय जेबोखौनो मोनाखिसै सिमां नुदोंमोन बिखुनजोखौनो बिमा मानिनानै बिनि बिखायाव उफ्लेनानै बिमानि अननाय मोजां मोननायखौ सुफुंनानै लागोन नाथाय बे आंनि सिमांखौ सिफायनानै थेर बेथेर खालामलांजोब्बाय नों आयै थेर बेथेर खालामजोब्बाय आयै जुदि आं माबाफोर मिथिया हसिया गोरोन्थि खालामफ्लांबायब्ला आंखौ निमाहा होदो आयै आंखौ निमाहा होदो नाथाय नोंनि बिखानि अननाय मोजां मोननायनिफ्राय आंखौ जायगा होनो नांला आयै आं नोंनिफ्राय बिनि अनगा जेबो मोननो लुबैया अराय सम आं नोंखौनो सिबिबाय थागोन आयै सिबिबाय थागोन नङा बियो माब्लाबाबो जानो हाया नोंनि जायगाया माब्लाबाबो बे न'आव जानाय नङा आरो बेनो नोंनि बे न'आव थानो मोननायनि जोबथा दिन
उर्मिला मा जाखो बिस मा जाखो आयै aku mah baru setelah डाक्टर बाबू बिसानो मारमोन औ नंगौ गिलु बालु बिसमोन निजोम नोङो आंनि आइखौ बिस दौनानै बुथारनो नागिरदोंमोन ना बुं आंनि आइया नोंनि मा दाय मावामोन बुं आंनि आइया नोंनि मा दाय मावामोन नोंखौ इनाय रोखोमै सोबानायखौ सहायनानै थाग्रा आं नङा इनाय दाय गैयै आइखौ बिस होनानै बुथारनो नागिरनाया जेबो इनाय नङा बे बाथ्राखौ बुंबाय थायोब्ला बियो इनाय आरो नंखाय बाथ्राखौनो सैथो सानोब्ला बियो इनायसिन नंगौना नङा जेबो सोङा हसिया सोबा फैनाया 100 गुन इनायसिन मा सोंनायनि फिननाय होनो नोंलाय आइया गावनो बिस लोंदों औ नंगौ आइया आंखौ नोंनिफ्राय बोखानो थाखाय बे न'निफ्राय होखारहरनो थाखाय गावनो बिस लोंदों नों फोथाय नैबे जोंनाय बाथौनि साखिनि अरखौ दांनानै समाय लायो आइनो आं बिस होआखै नोंनि बिमाया जुदि बुंमारोब्ला आं बेनो बिस होदों बे बिसखौनो लोंनानै आं गावखौनो गाव फोजोबनानै लागोन जानो हागौ दाहालागै राजिबा निजोमखौ बुनानै न'निफ्राय होखारहरबाय मा बुंखो नों नङा जेबो बुङाखै जोंनि राजिबा मानो दासिमबो सफैदिया आं सफैबाय फै फिसा फै नों समाव सम लानानै फैयामोनब्ला आं माब्लाबानो थैनानै थांसिगौमोन खोनासं फिसा बे हिन्जावा दिनै आंखौ बिस होनानै बुथारनो नागिरदों गाबोन नोंखौबो बिस होगोन नों बेखौ गारदो फिसा डाइभर्स खालामदो आं डाइभर्स खालामसिगोन आइ जुदि नोंनि खोथाया सैथो जायोब्ला थारैनो आं निजोमखौ डाइभर्स खालामगोन थेवब्लाबो आइ फासि होजानायनि सिगां दायनिगिरिया फंनैसो खोथा बुंनांगौ थायो बिनिखायनो निजोमा दिनै फंनैसो खोथा बुंनो फैदों बिस होनानै
समायलायै बे जोंनाय बाथौनि साखिनि अरखौ दांनानै थारैनो आं नोंखौ बिस होनानै बुथारनो नागिरदोंमोन। बुंदो आइ बुंदो, बे अरखौ दांनानै आं नोंखौ बुथारनो नागिरदों होननानै बुंदो आइयै, सैथो खोथाखौनो बुंदो। बिनि थाखाय आं नोंनो होगोन 2 कौटि रां। बुंदो आइयै बुंदो, सैथो खोथाखौनो बुंदो। आखाइखौ मानो दिखांफिनखो आइयै? दिनै सैथोना नंखाय बयनिबो सिगाङावनो फोरमान जागोन। बुंदो आइयै, बे अरखौ दांनानै बुंदो आइयै। आं नोंखौ बिस होनानै बुथारनो नागिरदोंमोन। बोरो बेमारियालाय? आरे नोंसो नोंहासो जादों। नाथाय नों सोर? आंथ' नोंखौ सिनायनो हायाखिसै। आं बै फार्मासिस्ट, आंखौ सिनायनो हायासै। मैया आंनि फार्मासियाव फैनानै बिसनि सोमोन्दै सोङाखै होनबा? मैया? नंगौ, मैया। आइया नोंथांनाव मा सोङामोन? मोनसे बिसनि बथल लाबोनानै बे बथलनि बिसखौ लोङोब्ला बेसे समनि गेजेराव एफेक्ट खालामो? आं बुंदोंमोन 1 निफ्राय 5 फथा लोङोब्ला 1 घन्टानि गेजेराव वास खालामोब्ला लोंग्राया बासियो। आइयै, बे खोथाखौ नों बिथांनाव सोंदोंमोन? नङा नङा, नङाथ'। सोमोनांथाव, मैया बेलासियाव गावनो सोंफैथारबाय। दानिया नङा होनना मानो बुंखो? अह' हमनो हाबाय आं। सोरखौबा फासायनो थाखाय बिसनि सोमोन्दै मिथिनो फैदोंमोन। नंखाय! बेफोर गासिबो नंखाय बाथ्रा। आयं, राजिब, बे बथलखौ आयंनि बिसनानिफ्राय मोनदों। नायदो। नंगौ नंगौ, बेनो बै बिसनि बथला। बे बथलखौ लानानै मैया आंनाव फैदोंमोन। आइयै, नों नङा, माने आइयै, नों बाथौनि जोंनाय साखिनि अरखौ दांनानै माब्लाबाबो नंखाय बाथ्रा बुंनो हानाय नङा। नों बेनि थाखायनो अरखौ दांनो हायाखिसै। सैथोआ दङ आरो। हे गसाइ, सैथोआ बयनिबो सिगाङाव सैथो जानानैनो नुजाथिबाय। आइयै, नों निजोमखौ होखारनो थाखायनो एसेबां इनाय खामानि मावनो हाबायना? आइयै, सि! आं दिनै नोंखौ आइ होननानै गाबज्रिनो गावखौनो गाव लाजिखांनाय मोनदों। सि! ओइ, दंलाय, बेमारिखौ लांफा खादो। बेबायदि बेमारिखौ जोंनि क्लिनिकआव लाखिया। थगायसुलि दानियालाय। सि! आंबो दिनै नोंखौ आंनि हिन्जाव होननानै साननो लाजिखांनाय मोनखादों। सि! आयै, नों दिनै बाजैखौ बे न'निफ्राय होखारहरनो नागिरनाया बे नोंथांनि गासिबो गोजानसो जालांनो हमबाय। दासिमबो सम दं आयै। नों मोजां जालांदो आयै। नों मोजां जालांदो।
आं बे आखाइजों नोंखौ सोमादों बे आखाइजोंनो राजिब आंनि बे आखायानो नोंनि मोदोमाव आखाइ होदोंमोन नांला आंनो बे आखाइखौ नांला राजिब बे आखाइनि जेबो दाय गैया अननानै आइनि खैफोदनि समाव जेबो दा खालाम आंखौ नों खेमा खालामदों निजोम आंखौ खेमा खालामदों नों रावखौ माब्लाबा बुंनो नाङा नों आंनि जेबो गाज्रि खामानि मावाखै राजिब नोंनि मोजां मोननायनिफ्राय आंखौ माब्लाबाबो नेवसिनो नाङा माब्लाबाबो नेवसिनो नाङा नोंखौ नागारनानै आं माब्लाबाबो थांनानै थानो हानाय नङा आंबो नोंखौ नागारनानै माब्लाबाबो थांनानै थानाय नङा निजोम माब्लाबाबो थांनानै थानाय नङा बे न'खराव जेसेबांखि खैफोद आफोदानो फैयाथों मानो नों आंनि खाथियाव थायोब्ला बेफोर गासिबो समखौ मिनि खुसि सहायनानै थानो हागोन राजिब जों आरो दिनैनिफ्राय बे न'खराव थानानै जों आइयानो जोंखौ नायनो हायाब्ला आं दिनैनो नोंखौ लानानै गुबुन दाबसे जायगायाव थांनोसै नङा नङा नों बे रावखौ बुंनो नाङा नों बिसोरनि सासेल' फिसाला आंनि थाखाय नों न' गारनानै थांनोसै बे दुखुखौ नोंनि बिमा बिफाया रावबो सहायनानै थानो हानाय नङा आइया आइनि खोथाखौ जेबो दाबुं आं नोंनि सिगाङाव समाय लायो जेरैखि जाया नों आंनि खाथियाव थायोब्ला सानसे आइनि गोसोखौ मोजां खालामगोन कि खालामगोन आफा नै नोंनि साया जिराय बिहामजो जिराय बिहामजो फिसा आंनि हिन्जावा माने नोंनि नोंखुनजोनि थाखाय आं नोंनि खाथियाव जोबोद लाजिनांगौ नङा आफा नों बेफोरखौ मा बुंनो सानदों बे न'खराव आं फैजेननायनिफ्रायनो नोंसिनि अननायखौ मोननानै नांलाय खमलायब्लाबो जेबो दुखु दाहायानो आंखौ नाख्रेबनो हायाखै नाथाय बेफोरबायदि सोलिबाय थानो होनो हाया बेबायदि नांलाय खमलाया जाबाय थायोब्ला माब्लाबा गिदिर एक्सिडेन्टबो जानो हागौ नों जेबो साननो नाङा आफा नों आंनि खाथियाव थायोब्ला आं आंनि बिखुनजोनि गोसोखौ सानसेबाबो जै खालामनानै लाथारगोन हे इसोर आं अराय सम नोंनि लोगोआवनो दङ बिहामजो फिसा नोंनि खाथियाव मोनसे खावलायनाय बे न'खरनि सुखु गोजोनखौ नोंनो फिदिंनानै लाबोफिननांगोन बिहामजो फिसा नोंनो लाबोफिननांगोन नों बोरल' सास्रि आफा आं नाजागोन नोंनि नाजानाया जाफुंथारदों फिसा माइ दाव गंबाय थायो साला खाथियाव फै माना गोसथोयोबा गोसथोयो होनना बुं माइ दावग्रांबाय थायो नोंलाय नोंखौ गोसथोनालाय मा लाबसै नों बेबायदि बिल्डिं लुनो हागोन बिल्डिं फैलाव हुरले निजोम आं अफिसाव थांसै
माबि अफिसाव थांनायनि सिगां आइखौ क्लिनिकआव खनसे नायलां। जागोन दे। ओइ फैलाव फुल्लि फैलाव। बाजैया आंखौ लिंहरदों। थाद आंखौसो लिंहरदों। आंखौसो लिंहरदों। आंखौसो लिंहरदों। नै मोसाला फुरलिलिनो। नोंगौ नै आंखौसो लिंहरदों। मामोन बाजै? आंखौसो लिंहरदों मानोमोन बाजै? सिरि था सानैबो। फैलाव क्लिनिकआव थांनानै दा नायनो गाइखेर हैनानै फै। बाजै क्लिनिकआव आरो थांनो गोनां गैलिया। बैलाय सफैबायानो बिसोरो। बै सियारखौ बेयाव लानानै फै। अनु नों रुमाव थांदो आं आइखौ जोथोन लानोसै। फैलाव फुल्लि थां बेयावनो आइनो गाइखेरखौ लानानै फैदो। नाङा दोन आंखौ बेबायदि इसेबां गुरु मानिनो नाङा। आयै नों जेसेबांखि सोलो खालामा मानो बिहामजो बिखुनजोनि दावहायाव आयै नों जेनगोन आं देरहागोन। दोन दोन आंनि जिउआव जेननाय सोदोबानो गैफेरा। आं मिनिनो ओंखारो आं फैजेननायनिफ्रायनो नाथाय नों मोनफ्रोमबो बावथिनायावनो जेनबोदों। बिस लोंनानैबो नों आंखौ फेजेननो हायाखै। आंहा आंनि सायाव फोथायनाय दङ। आंनि बे फोथायनायनि खाथियाव इनाय अनागारा जेब्लायबो जेनगोन। नदो आयै गाइखेरा लोंदो। गिनो नाङा बे गाइखेराव बिस गैया। से घन्टानि उनाव आं जुदि जेबो जायाब्ला गाइखेरखौ लोंदो। बिदिब्ला मा सानो नों आंखौ जाम्बि? नङा। सोलो खालामदों? नङा नङा। बिदिब्ला नों मा सानो आंखौ? आंजों बादायग्रा। बोरै? बोरै? नों बिखुनजो आं बिहामजो। सानैनि गेजेराव मोनसे। मा मोनसे? मोनसे दावहा। नै बे गाइखेरखौ लोंनानै लादो। बे दावहायाव बोलोनि गोनांथि। नाङा आंनो। नों बायदि हिनजावजों दावहा नांनो आंनो बोलोनि गोनांथि गैया। आंनि सोलोआसो नोंखौ फेजेनगोन। दावहा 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 नंखायनि सैथोनि
थगायसुलि फानदायसुलिनि मोखाङाव गोसोम हांगार नांथों जै जाथों जै जाथों जै जाथों सैथोनि जै जाथों थगायसुलि फानदायसुलिनि मोखाङाव गोसोम हांगार नांथों संख्रै सारखमाना बानलु होखमाना बिहामजोखौ रायहोग्रा गाइखेर फुदुंबोला केरासिन होखमाना मुलि होखमाना बिहामजोखौ दाय हमग्रा सैथोआनो जाबाय नों जेनबाय आइजो गन्थङा जहां जहां गावनि फानावनो गावनो नांबाय आइजो थैहां खर'हां जै जाथों जै जाथों जै जाथों सैथोनि जै जाथों थगायसुलि फानदायसुलिनि मोखाङाव गोसोम हांगार नांथों जै जाथों जै जाथों जै जाथों सैथोनि जै जाथों थगायसुलि फानदायसुलिनि मोखाङाव गोसोम हांगार नांथों हेल' नाथाय आं फरायनानै थानो हालिया मोजां मोनलायनायाव मानो एसेबां हेंथा आं जेबोखौनो सानस'नो हायाखिसै आं दिनै नुजाहैथारनांसिगोन नाङा नाङा नों दिनै बाव नुजाफैनाङा नों फैयोब्ला गासैबो मिथिजोबगोन नङा नङा आं मोनसे जारलायाव गोग्लैनानै दङ बेयाव फैनांला आङो थांगासिनो दङ ड्राइभार गारिया सालायदो बै गारि गोजाखौ फल' खालाम
गारिया लाखिदो गारिया लाखिदो सासे सेंग्रानि न'आव 1 घन्टा दरजा फांथेनानै नोंनि गथ' नों लांफिनदो गाबनायखौनो माब्लाबाबो बुरखायनो हाया ओइ सना गाबनो नाङा ओइ आव नै बेवहाय 1 दाननि खरस दं लांदो गथ'खौ लानानै थांदो गथ'आ जोबोर गोलोमबाय थुखैहैदो थां अनजिमा बिमा आं मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों मोनसे जोबोद मोजां खौरां बै हिनजावखौ न'निफ्राय होखारहरनो हाबाय नामा नङा हायाखै बे हिनजावखौ न'निफ्राय होखारहरनायनि लामाखौ दिनैसो मिथिनो मोनबाय आं आंबो लामा मोनसे मोनबोदों नोंनि लामानिख्रुइ आंनि लामाया साबसिन बे हिनजावा आरो गुबुन सेंग्राजों गाज्रिथार सोमोन्दो दङ नोंनि लामानिख्रुइ आंनि लामाया साबसिनबाव बे हिनजावा नोंनि फिसालाजों हाबा जानायनि सिगांनो सासे गथ'बो दङ मा बुंदों नों मामि आं थिखौनो बुंदों नै आं आंनि मेगनजों दासो नुबोदों आरो बे गथ'खौ खांनो थाखाय सासे हिनजावनो रांबो होबोदों आं दिनैनो दानो बे हिनजावखौ न'निफ्राय होखारहरफिनगोन नाङा आन्टी बेबायदि खालामब्ला आंखौ सोबानायनि फिन साजाखौ होनो हानाय नङा आं बै समावनो बयनिबो सिगाङाव समाय लाबोखादोंमोन बै हिनजावखौ बयनिबो सिगाङाव सोबानानैसो न'निफ्राय होखारहरगोन होननानै बेनि थाखायबो नों बे नोंनि सुजुगखौ मोनगोन अनजिमा नङा बिहामजो फिसा बावदोंसो बिहामजो फिसा फैगौ शुक्रबाराव राजिबनि जोनोम सान बे हिनजावानो मोनसे पार्टि होदों राजिबनि लोगोफ्रा बयबो फैजोबगोन आरो बै सानावनो बेखौ सोबानानै आंनि सोबा जानायनि खिथुरखौ लाफिनथारगोन आं थांथारगोन बै जोनोम सानाव
फिसा दिनै राजिबनि बार्थडेयाव नों बेनो जेबो होनाय जाथारला होगोन मानो होआ जानो राजिबनि जोनोम सानाव होनो थाखाय आं बयनिख्रुइ साबसिन गिफ्ट लानानै फैदों आं बुंनो सानदों नोंनो होनो नागिरनाय गिफ्टनिफ्राय मोनसे गेसाव मोनामनाय फैगोन अनजिमा खुगाखौ हमथानानै बाथ्रा बुं आंनि खुगाखौ हमथाब्लाबो नाथाय नोंनि हिन्जावनि बै गोसोम दाखोना आंनि हिन्जावा जेबो गोसोम दाखोन गैया बियो बिबार बादि गोथार नों हाब्रुनि गेसाव केसबारियावसो रायजो जादो राजिब नोंनि हिन्जावा गोसोम दाखोन गैया नोंनि हिन्जावा माखासे गाज्रि आखुनि खुलुंखिनि हिन्जाव आयै सिरिथा नोंनि बे बादुवा खुगाजों आंखौ आइ दालिं आइ नाथाय नों दिनै आंनि हिन्जावखौ लाजि फोनांबाय बे जोनोमखौ थगायनानै नोंनि मेगनाव हाद्रि साननानै गुबुन हौवाजों थांलाय फैलाय खालामगासिनो बेबायदि हिन्जावा जे मानिजों थानो हाया मिस्टार राजिब सिरिथा एसेबां नंखाय बाथ्रा दा बुं नोङो आरो फंसेबो नंखाय बाथ्रा दा बुंसै फंसेबो नंखाय बाथ्रा बुङाखै बियो जायखौ बुंदों बे गासिबो सैथो बिमा बेफोरखौ मा आवरायनो सानखो दिनै राजिबनि जोनोम सान बिनि सायाव गोबां मान इज्जत गोनां आलासिफोर दङ बिनि गेजेरावनो नों गावनि फिसालानि हिन्जावखौनो आंनि फिसालानि अनगायैबो बिहा सासे फिसाय दंबावो आयै नों गोबां बावथिना खालामबोबाय बाजैखौ लाजि फोनांनायनि आरो दिनैबा मा गोदान बावथिना खालामलायखो जेबो गोदान बावथिना खालामनो नागिराखै बेनि मेगननि गोसोम ससमाखौसो बोखारनानै होनो सानदोंमोन नाथाय नोंसोर रावबो आंनि खोथाखौ खोनासंनो नागिरा दिनै दानो नोंसोरनो फोरमानखौ होगोन आं बेहा सासे गुबुन हौवाल' नङा सासे गथ'बो दङ मा फोरमान दं नोंहा नोंनि खाथियाव मा फोरमान दं नोंहा आंनि हिन्जावनि सायाव मा फोरमान दं नोंहा आंनि हिन्जावआ जे गथ' दं होननानै मैनाथि सिङाव हाबफै बे हिन्जाव मैनाथि आरो बिनि बामना लानाय गथ'आ मैनाथि बे नों बामना लानाय गथ'खौ बिनि बिमानो हैदो आं जेबो मिथिया मा जालायनो हमदों जालायबाय थादो नोंनि गथ'आ आंखौ दिनैनिफ्राय रेहाय होदो निजोम बे हिन्जावा गथ'खौ नोंनि आखायाव होलांनानै मा बुंखो बुं बे गथ'आ सोरनि बुंदो बे गथ'आ सोरनि दोनखोमानाय जिरादा मोगथाङाव नुजायोब्ला जेबो बाथ्रा बुंनो हाया राजिब बेनिखायनो बियो दा जेबो बाथ्रा बुंनो हायाखै निजोम बे गथ'आ नोंनि नङा बुंदो निजोम बे गथ'आ नोंनि नङा बुंदो बिसोर गासिबो नंखायसो बुंदों गासिबो फावथिनासो खालामदों मानो सिरि थाखो नोङो निजोम निजोमा जेबो फिननाय होनो हानायनि गोहो गैया मिस्टार राजिब फिसा बिमानि बिखायाव थायोब्ला माब्लाबा रावबो बिमाया गावनि गथ'खौ नंखाय बुंनो हाया सेटप बे गथ'आ निजोमनि जानो हाया निजोम नों मानो सिरि थाखो बुंदो ना बियो दा मा बुंनो फिसा हमजानानै बियो बयनिबो सिगाङाव अन्थाइ जानानै थाबाय अन्थाइया कि माला बारायलायनो रोङो अन्थाइखौबो रायलायहोनो हायो मामि आं बेनि खायदाखौ मिथिगौ आं बेनि खुगानिफ्राय रावखौ दिरुनगोन ओइ हिन्जाव बै दिनाव नों आंखौ बयबो आलासिफोरनि सायाव लाजि फोनांदोंमोन आं दिनै नोंखौबो बयनिबो सिगाङाव बे गथ'खौ लानानै आंनि न'आव थानो मोना नों
आं एसेबां गोबावनिफ्राय फोथायनाय मान सनमान इज्जत अननाय मोजां मोननाय गासिखौबो थेर बेथेर खालामजोब्बाय नङा नों मा बुंदों नों आदा नों सिरिथा उनु नों जेबो खोथा बुंनो मोना मा बुंदों नों राजिब बे गथ'आ बिनि नङा आफा बिदिब्ला बुंनोसैनो बे गथ'आ बिनि नङा होनना आइ बिहामजो फिसा नों नंगौखौनो बुंना लादो आं बे बाथ्राखौ माब्लाबा बुंनो हानाय नङा आफा दायनिगिरिया माब्लाबाखि गावनि दायखौ सिमान लायो नों सासे सेंग्रानि न'आव 1 घन्टा न' सिङाव दरजा फांथेनानै थानानै फैयाखैमोन बे गथ'खौ खांनो थाखाय मैनाथिनो रां होनानै फैयाखै बुंदो निजोम नंगौना नङा नङा आं बे बाथ्राखौ माब्लाबा बुंनो हानाय नङा आफा बिदिब्ला खोनासं आंबो बुंनो गोनां जाबाय दिनैनो दानो बे न'खरखौ नागारनानै ओंखारलां नङा नों बिब्दि बुंनो नाङा नोंनि बे बुबि खुगायानो आंखौ बुंनो गोनां खालामबाय नोंनि बे खालाय देहाजों आं माब्लाबाबो रायजो जानो हानाय नङा खुलिंखिनि नों बायदि गाज्रि आखुनि हिनजावनि सबामनि थाखाय आंनि बे न'आव जायगा गैया सैखान थाथिखि बाजारि एसेबां नोङो आंनि फिसानि सायाव सादुगिरि देखायना फैदों नोङो थै नोङो थै जोबोद खुसि मामि दिनै आंनि खुसिनिख्रुइ रावबो खुसिन जानो हाया जाय निजोमा आंनि बिखानिफ्राय राजिबखौ जानगार लांहोदों बे निजोमखौ दिनै राजिबनि बिखानिफ्राय जानगार हरफिननो हाबाय अराय समनि थाखाय बे खेबाव आं जासिगोन राजिबनि हिन्जाव मामि लामाया दासिमबो लांनो जायाखै मा बुंदों नों मामि नोंगौखौनो बुंदों खोनासं सासे हिन्जाव थाखानाय हौवाया बै हिन्जावा थांनानै थाथान्दियाव गुबुन सासे हिन्जावखौ गोसो जाब्लानो हाबा खालामनो हाया बिनि ओंथिया जोबोद गोरलै जेसेबां दिन राजिबा निजोमखौ डाइभर्स खालामा अब्लासिम गुबुन सासे हिन्जावखौ राजिबनि थाखाय हाबा लाफिननांगौआ गोरलै नङा नाथाय मामि जेबो नाथाय गैया राजिबखौ नों हाबा खालामनो गोसोथारब्ला निजोमखौ डाइभर्स खालामनायनि फोरमान बिलाइखौ लाबोथारनांगोन नङाब्ला हाबानि उनावबो निजोमा जोंखौ कर्ट केस खालामनानैब्लाबो जेलसो जाहोगोन नङा मामि आं बेखौ जानो होआ बियो आरो माब्लाबा फैफिननो हाया आं निजोमनिफ्राय डाइभर्स खालामनाय फोरमान बिलाइखौ दानो लायगोन निजोमा माब्लाबाबो गोरलैयै नोंनो बे फोरमान बिलाइखौ हरनो राजि जानाय नङा आं बेखौ डाइभर्स खालामनायनि फोरमान बिलाइखौ हरनो थाखाय दानो नारसिनगोन राजिब बबेयाव थांनो आं बे न'आव थानो एसेबो गोसो गैला आयै खोनासं नों गोसोखौ एसेबां गाज्रि खालामनांला फिसा आं नोंखौ आरोबाव फिन गोदान हाबा खालामहोफिनगोन नङा आयै आं आरो हाबा खालामफिनला जोनोमाव मानसिनि हाबाया खनसेल' जायो खनले नङा आंनि हाबाया जानानै थांखांबाय आं बेखौ फोथाया नोंखौ थगायनानै नोंखौ फुस्लायनानै नोंजों नंखाय हाबा जानाय जादोंमोन आं बे खेबाव नोंनो गुबै हाबाखौनो खालामनानै होगोन अनजिमानि बिमाजों
आं दानो नोंनि हाबानि दिनखौ थिग खालामगोन। नाङा आइ नाङा, आंनि खाफालाव बेफोरबायदि हाबा खालामफिननायनि लिरनानै हराखै। आं आरो गोदान हाबा खालामफिननो हानाय नङा। नोंनो बेयाव मा नांगौ? आं आंनि हिन्जावनि खाथियाव फैदों। नोंनि हिन्जाव? औ नंगौ, आंनि हिन्जाव। राजिब, बेनो बै सेंग्राया जायजों निजोमा गाज्रि सोमोन्दो। आं आंनि मेगनजोंनो नुदों। बेनो निजोमखौ लानानै न' सिङाव 1 घन्टा हाबसोनानै दङमोन। बेनिनो बै गथ'आ। साला सैमा, नोंहा इसिबां गोहो आरो नों बे न'आव फैबावदोंसो। अबिराम, नों अनु, नोंनि नोमबाजैया आंनो 1 दाननि सम होदोंमोन, नाथाय बे 1 दाना बारलांबाय आरो आं सहायनानै थानो हायासै। अनु, नों आंनि गथ'खौल' हरफिनदो। नोंनि गथ'खौ नोंनि हिन्जावआ बे न'निफ्राय लानानै ओंखारलांबाय। ओंखारलां नोंबो बे न'निफ्राय, दानो ओंखारलां। आंनि हिन्जावा आंनि खाथियाव गसंनानै दङ। मा होननो नागिरदों नोङो? अनु, बेसेबा सिगांनिफ्रायनो गिनानै बे सैथो बाथ्राखौ जों बुंनो हायाखैमोन, नाथाय आं दिनै बे सैथो बाथ्राखौ बुंनो फैदों। आंनि हिन्जावा अनुआनो। अनु, नों जुदि बिदा बिमा बिफाखौ गिनानै आंखौ जुदि नोंनि फिसाय होननानै सिनायथि होनो हायाब्ला आं जेबो जर खालामा, नाथाय नों आंनि गथ'खौल' आंनो हरफिनदो। नोंनि गथ'? अनु, ओइ अनु, बेफोरखौ नोंसोर मा बुंनो नागिरदों? अनु, नों सैथो खोथाखौ बुं। बेफोर गासिबो सैथो? नंगौ, जों जेब्ला गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्टेलाव थानानै फरायो, होमब्लानो जों अनुजों आंजों मोजां मोनलायो। होमब्लानो जों सानैजों गंसे मन्दिराव हाबा जायो आरो बोसोरसेनि उनावनो बे गथ'आ जोनोम मोनो। आं सिगांनिफ्रायनो खनले बुंबाय थादोंमोन जोंनि हाबानि खौरांखौ खिन्थानो थाखाय, नाथाय बियो फरायनो जोबाखै होननानै। खिन्थाब्लाबो नोंसोर मानिखानाय नङा होननानै अनुआ जेबोखौनो खोन्थायाखिसै। अनु, आंनि मेगनाव नायनानै बुं, बेफोर बुंनायखै गासिबो सैथोजोब? नोंगौ, बेफोर गासिबो सैथोजोब आफा। बिदिब्ला बे गथ'आ बहाथो? जाय गथ'खौ बाजैया बिखायाव गोबानानै बे न'खरखौ नागारनानै थांदों, जाय गथ'आ बाजैनि बिखायाव दङ, बे गथ'आनो आंनि। बे गथ'खौ खांनायनि बिबानखौ आं बाजैनो होदोंमोन। आरो बेखौ फेदेरनायनि बिबानखौ बाजैयानो लादोंमोन। बेनिखायनो मैनाथिनो दानफ्रोमबोनि रांखौ बाजैयानो हैबाय थायोमोन। आरो बाजैया बुंबावदोंमोन समाय सुजुग मोनब्लानो जोंनि गासिबो जेंनाखौ सुस्रांनानै होनो होननानै। नाथाय बाजैया बे सुजुगखौनो मोनाखिसै। इनाय अनागार आरो खुलुमगिरि होनजानायनि लासिंसिं मुजाखौ खर'आव रुजुननानै बे न'निफ्राय खानायाव हमनानै बुद्रु होखारहरजाबाय। बिदिब्ला निजिमा बे बाथ्राखौ मानो खिन्थायाखैमोन? मानो बुङाखैमोन बे गथ'आ गावनि नङा होननानै? आं बाजैखौ मोनसे समाय लाहोदोंमोन, बेनिखायनो बियो रावनोबो खोन्थायाखैमोन। बाजैया गाज्रि आखुनि हिन्जाव नङा आदा। बाजैया सासे सती साबित्री हिन्जाव।
हिन्जाव माहारिनि सासे हिन्जाव जानानै सासे हिन्जावनि मान सन्मानखौ रैखा खालामनो थांनायाव गावसो इनाव नागारखौबो सहायनानै दुखु दाहा लानानै सिरि सिरि बे न'निफ्राय ओंखारलांबाय। हे गसाई, हे आनान गसाई, आं बेफोरखौ मा खोनानो मोनखो? बुङाखै मानो दानिया निजिमा खुलुमगिरिनि? दानिया बुङाखै मानो निजिमा गाज्रि आखुनि? आयै, जाय बंसखौ लानानै नों गावखौनो देरगानाय मोनदोंमोन, बोरो नोंनि बे देरगानाया? बोरो नोंनि मान सन्माना? जाय जेबो फाब गैयै हिन्जावखौ नों इनाय अनागार खालामनानै खुलुमगिरि होननानै बे न'निफ्राय होखारहरनानै नोंनि मान सन्माना बहा थांखो? जेबो थायाखिसै नोंहा। बे न'खरनि मान सन्माना हाद्रि जानानै थायाखै? आयै, नों नोंनि गोसोखौनो साननानै नाय। जायनि मोखांखौ नों नायनो मुगैयो, बे हिन्जावानो नोंनि न'खरनि मान सन्मानखौ रैखा खालामनानै बरबि जानानै सिरि सिरि बे न'निफ्राय ओंखारलांदों। आयै, आं निजिमखौ नागिरनो थांसै। जुदि आं निजिमखौ लोगो मोनफिनाबा बे न'आव आं माब्लाबाबो फैफिननाय नङा। माब्लाबाबो फैफिननाय नङा। खोनासं उर्मिला, आंगोनि बिमा बिफाखौ नागारनानै सासे हिन्जावा बिहाव बिखुनजोनि न'आव फैयो। बिहाव बिखुनजोनि अननाय मोननो गुबुन बिमा बिफानि न'आव मोनसे गोदान मिजिं लानानै हाबफैयो। बिमा बिफाखौ नागारबोनायनि दुखुखौ बिखुनजोनि अननायजों संनानै लानो। नाथाय नोंनि अननायाथ' गोजान। बिहामजो फिसा फैनायनिफ्रायनो नों नोंनि गोसोनिफ्राय बेखौ नाथ्रोनासो दोनदों। बिखुनजो बिहामजोनि सोमोन्दोआ जानांगौ बिमा फिसाजो बायदि। बिहामजोआ बिखुनजोखौ बिमा बायदि सन्मान खालामनांगौ आरो बिखुनजोआ बिहामजोखौ फिसा बायदि अननायजों बिखायाव बजबनानै लानांगोन। नाथाय नोंनि बिहामजोखौनो इनाय अनागार खालामनानै गाज्रि आखुनि कलंकिनि होननानै नंखाय मुं सुनानै बे न'निफ्राय होखारहरदों। बिदि जायोब्ला बड'लेण्डनि नखरफ्रोमबोनि नखरा जागोन बिहामजो बिखुनजोनि दावहाथिलि। रावबो फिसा हिन्जावा गावनि आंगोनि नखरखौ नागारनानै मालायनि नखराव बिहामजो जानो फैनाय नङा। हेलो हेलो हेलौ राजेब, जेडि रड लहा गुदामाव निजोमखौ हमनानै लांबाय। आंखौ बेयाव नोंसोर मानो लाबोखो? हमना लाबोदों बिनि थाखायनो नों राजिब न'निफ्राय ओंखारबोदों। नाथाय राजिबनि जिउनिफ्राय अराय समनि थाखाय ओंखारबोआखै। बेनिखायनो जों खेंख्रा लामानि हेफाजाब लानो गोनां जादों।
एसेबां गोबाव मानो रायज्लायनो गोनां जाखो न बेखौ हम बियो डाइभर्स खालामनायनि फोरमान बिलाइ बाव सहि खालाम डाइभर्स खालामनायनि फोरमान बिलाइ औ नंगौ जेब्ला नोंखौ राजिबा न'निफ्राय होखारहरो अब्ला नोंखौ डाइभर्स खालामाखै आरो आं नों डाइभर्स खालामाब्ला राजिबखौ हाबा खालामनो लानो हानाय नङा बेयाव सहि खालामबानो नों राजिब बान्दोनिफ्राय उदां जागोन आरो नोंखौ उदां खालामनो हाब्लानो राजिबा आंखौ गावनि हिन्जाव खालामना लागोन आंनि जिउआ जोबनानै थांब्लाबो सहि खालामनो हानाय नङा खालामनांगोन दिनैसिम खोनाबोदों सासे हौवाया सानै हिन्जाव लानानै नखर खालामदों नाथाय दा नुनो मोनदों सासे हिन्जावा सानै हौवाखौ लानानै गंनै नखर सोलिगासिनो दङ भेरि गुड दालाय माथो बेखौ गारनायावलाय आरो सासेखौ बोरै गारहोनांगौ आं बिनि राहाखौ मिन्थिगौ नैबे बिलाइयाव सहि खालाम होननानै बुंदों सहि खालाम आं सहि खालामनो हानाय नङा सहि खालाम आं सहि खालामनो हानाय नङा नाङा बेखौ सुथारनो नाङा सुथारोब्ला सहिखौ सोर बिनि सोलायै बे गथ'खौनो सुथारनानै होनांगोन होमब्लासो थिग जागोन नों थिखौनो बुंदों मामि बिमानि सानाय फिसाया गाबनो रोङा नाथाय फिसानि दुखुआव बिमाया गाबो मा नायबाय थादों नोंसोरलाय माबोरै बेखौ हम भाबा आंहा जानाय नङा नोंहा जागोन बे बिलाइयाव सहि खालाम नङाब्ला नै नोंनि गथ'खौ आन्टी बे गाज्रि हिन्जाव आंखौ गाज्रि खालामग्राया निजोमा नङा गाज्रि खालामग्राया नोंसोरसो मालायनि सनानि संसारखौ फेर बेथेर खालामग्रा उर्मिला नों बेफोरखौ मा बुंदों मा नोंहा खर'आनो गाज्रि जाबाय नामा आंहा खर' गाज्रि जायाखै आगोलावसो खर' गाज्रि जादोंमोन नाथाय दा मोजाङै जाबाय अनु बे हौवाया बे गथ'आ आंनि अबिराम आंनि फिसाय आयदाय आरो बाजिखौ बे जोंनि नखरनिफ्राय होखारहरनो नाजादोंमोन नाथाय हायाखै Handsome! Behind the high hand and getting now. Oh, no, please stop it, one. दारगा साहाब बिसोरनो आंनि बिहामजो आरो फिसौखौ बुथारनो नागिरदोंमोन बिसोरखौ एरेस्ट खालामदो Hey, बेखौ एरेस्ट खालाम Hey, move.
निजोम आं सानस्लाबनो हायियाव गोरोन्थि सानदोंमोन आंखौ निमाहा होदो प्लिज नों बे बाथ्राखौ बुंनानै आंखौ लाजिदा फोनांनो राजिब बिहामजो फिसा आं नोंखौ जोबोद इनाय खालामफ्रांबाय गुबैयै माखासे गाज्रि मानसिया आंनि खर'खौ गाज्रि खालामनानै होदोंमोन नों आंखौ क्षमा होदो नों बेखौ मा खालामनो नागिरदों आयै नोंनि आखाइनि जायगाया आथिङाव नङा आयै आंनि खर' सायावसो नों आंनि बिखुनजो आंनि बिमानि आखाइया फिसानि खर' सायाव थायाब्ला बे संसारा माब्लाबाबो सुखि जाया आयै बाजै नों दिनै आंनि थाखायनो बेफोर दुखु जारलाखौ सहायनो गोनां जाबाय नोंसोरखौ दि आं दिनै बयखौबो जयैनो मोनजोबदों बेयावनो आंनि गासिबो दुखु दाहाया जोबस्रांलांबाय नोंसोर सुखिल' थाथों आं दिनै जोबोर खुसि मोनदों आयै बाजै उनुआबो अबिरामजों गोरोबबाय नोंबो राजिबजों गोरोबबाय नाथाय आंहा जोंखौबो माबा मोनसे खालामनानै होदो ना होगोन नोंसोरखौबो नैबे बिहामजो फिसायानो जरा खालामनानै होगोन दिनैनिफ्राय बे न'नि गासैबो बिबानानो बिहामजो फिसानि सायाव थाजोब्बाय अनु बाबुखौ बिबैनो बामनो हैदो लाबो हर लाबो बोरो फिसौ आबौ